आरोबाव सिखाव खावनाय जाथाय गंसे गालामाल गलानिफ्राय लाख लाख रां लुथिदों। आथिखालाव गोबां ओनसोलफोरावनो खनले खनले सिखाव खावनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। थिग बेबादिनो दिनैबो फिन आरोबाव जनायाव गंसे गालामाल गलानिफ्राय लाख रां लुथिनानै लांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावफोरा हराव जनायनि रेल स्टेशन थांग्रा लामायाव थानाय बिजय स्ट'रनि गंसे गालामालनि गलायाव हाबनानै नोगोद रांनि बाक्सुखौ सिफायनानै 1 लाखनिबो बांसिन रां लुथिनानै लांदों। रांल' नङा, सिखावफोरा सीसी केमेरानि हार्ड डिस्कखौबो खावनानै लानानै थांदों। गालामाल गलानि बिगोमा बिजय साहुआ मिथिहोनाय बायदिब्ला सिखावफोरा गलायाव हाबनो जेबो लामा गैयामोन आरो बे समावनो खावनायनि जाथायजों सोमोन्दो थानाय दुथांफोरखौ संदाननो थाखाय जनाय पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायदों बिजय साहुआ। मोर नाम श्री विजय कुमार शाह, दुकान नाम विजय स्टोर। जो राति मोर दुकान चुरीकांड है। चुरीकांडत टका अलप चलप लै जाए और किसी बस्तु उठाई लय। टका प्राय एने 80-90 एकर भर उठाई लै गई और बस्तु बाहिनी किसी उठाई लै गई। एटुए धरिब परा ना करप सोमाइसे तला चला एक भांगा ना। सीसीटीवी हार्ड डिस्क उठाई लै गई। उलवाटो तार पर ओलाइसे। सीडी मोर दुकान आছিলে। सीडी उठाई लै कि गोदामत लै कि गोदामर साइडर पर ओलाइसे। एफआईआर এটা দিছো।